Hi, hello, welcome to my YouTube channel LB Mixer. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। सोंथि 7.2 क्लास 10 नि सानाव बोखावनाय मावसुलु। बे बोखावनाय मावसुलुखौ जों गिबियावनो जोङो बुजिग्रोना लानाय मावसुलुखौ नायग्रोनि। सेक्शन फर्मुला होनना बुंदों। बे सेक्शन फर्मुलाया मा? बेखौ बुजिग्रोना फार्स्टआव। बे मोनसे बिन्दो आरो बे मोनसे बिन्दो। बे बिन्दोखौ ए लाबाय, बे बिन्दोखौ बी लाबाय। बे बिन्दोनि थावनि बेसानफोरा बेसे बेसे? बे बिन्दोनि थावनि बेसानफोरा x1 y1 बिनिया x2 y2। दाना बे बिन्दो मोननैखौ दाजाबनोसै ओरै दाजाबबाय। बे बिन्दो मोननैखौ दाजाबनानै मोनसे दोंसे गोथों हांखो मोनबाय नै। बे दोंसे गोथों हांखोखौ हमना ला आरो बेनि सायाव बेयाव मोनसे बिन्दो दंबावो। बे बिन्दोखौ जोङो पी लानि पी। अब्ला बे पी बिन्दोआ बे ए बी दाजाबनाय बे हांखोखौ बोखावबाय, मोननै बाहागोआव बोखावबाय। ओरै मोनसे बाहागो ए पी मोनसे बाहागो, ए पी मोनसे बाहागो आरो मोनसेया पी बी मोनसे बाहागो। मोननै बोखावबाय बियो। बे बोखावग्रा बिन्दो बियो। मोननै बिन्दो दाजाबनाय हांखो खोन्दोखौ बोखावग्रा बिन्दो बियो। बे बिन्दोनि थावनि बेसानफोरा बेसे बेसे? बिनि थावनि बेसानफोरा बेसे बेसे? बेवहाय एक्स थावनि बेसाना बेसे, वाइ थावनि बेसाना बेसे? बेखौ दिहुननायनि मावसुलु। बेखौनो सेक्शन फर्मुला होननानै बुंदों। अब्ला बे बिन्दोनि थावनि बेसानफोरा बेसे बेसे? जेरै बिनिया x1 y1, बे बिन्दोनिया x2 y2, बेनिया बेसे जागोन? बे बोखावग्रा बिन्दोनिया हमबाय जों बेखौ x y ओरैनो हमबाय। अब्ला बे पी बिन्दोनि थावनि बेसानखौ दिहुनोबा, बे पी बिन्दोनि थावनि बेसानखौ दिहुनोबा, बे पी बिन्दोआ ए बीखौ माबोरै रानदों? एक्सै ससे ओरै ससे। बे मा रुजुथायाव रानदों? मा रुजुथायाव रानदों बे? ए पी बाय पी बी। ओमफ्राय ए पी खौ ए निफ्राय पी सिम m1, पी निफ्राय बी सिम m2। ओरै ए पी आ बेसे? m1, पी बी आ बेसे? m2। बेखौनो रुजुथाय लिरोबाथाय m1:2 m2। माने मा जासिगोन अब्ला जोंना पी बिन्दोआ ए बी दाजाबनाय हांखो खोन्दोखौ m1:m2 रुजुथायाव रानोब्ला पी बिन्दोनि थावनि बेसाना मा जागोननो? फर्मुला मथे जायो। बे पी बिन्दोनि थावनि बेसाना x y समान एकदम खनसेनो नायनानै फर्मुलाखौ बोरै गोसोआव लागोन बेखौ नायखा। नै ओरै सानजाबहरनांगौ। बे m1 जों बेखौ सानजाबहरनांगौ, m2 जों नैबेखौ सानजाबहरनांगौ। जेरै फार्स्टआव xखौ लाग्रो m1 जों। m1 into x2 प्लास m2 जों नैबेखौ साननांगौ। m2 x1 xखौ लाग्रोबायना गाहायाव m1 प्लास m2। बेबायदि। थिग बिदिनो दानिया m1 जों मा सानदों नैखौ m1 y2 प्लास m2 जों y1। थिग बिदिनो गाहायावबो m1 प्लास m2। नै बेबायदि फर्मुलाया बेनो बोखावनाय मावसुलु। माने नैबे मोनसेनिफ्राय जोङो बे मोनसेनिफ्राय x थावनि बेसान मोनगोन। बेयाव y गोजा नालाय बेयाव y थावनि बेसान मोनगोन। पी बिन्दोनि x थावनि बेसान, नैबे पी बिन्दोनि y थावनि बेसान, x थावनि बेसान। बे पी बिन्दोनि थावनि बेसानखौ बेबायदि दिहुनो। मोजां लिरफिनबावनि। बेजों बेखौ सानजाबहरनांगौ, बेजों बेखौ सानजाबहरनांगौ होनदों। जेरै
m1 जों मा सानजाबनांगौ x2 फार्स्टआव x खौ लाग्रोनांगौ m2 जों x1 ओमफ्राय m1 प्लास m2 कमा m1 जों y2 प्लास m2 जों y1 गाहायाव m1 प्लास m2 बेनो बोखावनाय मावसुलु बेखौ जों फोरमान खालामना दिन्थिनि जाना फोरमान खालामग्रोनि अब्लाना जों बांसिन बुजिगोन फोरमान खालामनि जों बेखौ कार्टेसियान समान्तराल लानि कार्टेसियान समान्तरालायाव हमबाय बे मोनसे बिन्दो आरो बे मोनसे बिन्दो बे बिन्दोखौ a लानि बे a निया x1 y1 बे b निया x2 y2 बे बिन्दो मोननैखौ दाजाबबाय बे बिन्दो मोननैखौ दाजाबनाय हांखो खोन्दोखौ नैबे बिन्दोआ मोननै बाहागो रानलायबाय xi m1 xi m2 बेखौ जों मा लानो p लानि दाना बे p बिन्दोनि थावनाय बेसाना बेसे बेखौ हमबाय जों x आरो y बे फर्मुलाया माबोरै बिदि जानाय बेखौ फोरमान खालामनो जों बेवहाय बेखौ फोरमान खालामनो थाखाय जों ओरै दाजाबना लाबाय बेयो थोंगोर बोबाय जों p बिन्दोनिफ्राय ओरै x गुदि हांखोसिम p बिन्दोनिफ्रायबो बिदिनो थोंगोर बो नैबेयाव आरो थोंगोर बोलायबाय मोनसे नैबेयाव मोनसे थोंगोर बोबाय दाना बेखौ मा लानो a p b q लानि s लानि दा बिदि लायोब्लाथाय मोननै आखान्था मोनबाय जों बेवहाय नै बे मोनसे आरो बे मोनसे a q p आखान्थिथाम p s b आखान्थिथाम बे मोननै आखान्थामा महरसे जायो बे मोननै आखान्थामा महरसे बा आखान्थिथाम a q p महरसे आखान्थिथाम p s b दा मोननै आखान्थिथामा महरसे जायोब्ला बिसोरनि मोखांसे आखान्थिया स्रों रुजुथाय जायो ओंखायनो मा जासिगोन मोखांसे आखान्थिफोरा मा जासिगोन सावगारियाव नायनो हायो नों बा बेवहाय नायनो हायो जों नै aq बाय ps समान qp बाय बेनिफ्राय बेखौ लादोंना sb समान ap बाय pb बे रोखोम माने बिसोर मोननै आखान्थिथामा महरसे जायोब्ला महरसे आखान्थिथामफोरनि मोखांसे आखान्थिफोरा एखे रुजुथाय एबा स्रें रुजुथाय बे रोखोम जायो अब्ला नायनोसै दानिया aq माने मा नै aq माने नै aq माने बेनिफ्राय बिसिम अब्ला जोङो aq खौ बोरै मोनगोन जों aq खौ बोरै मोनगोन aq खौ जों बोरै मोनगोन नायनाय बेनिफ्राय बिसिनि x नि माना बेसे नै सायाव नाय x नि माना नै 1 x माइनास बेनिफ्राय बिसिनि बे टटेलनिफ्राय मा दानख'नांगोन नै बेखौ दानख'नांगोन बेखिनिखौ बेनिफ्राय बिसिनि बेसे x आ x1 नि x1 aq माने x माइनास x1 aq नि जायगायाव x माइनास x1 गाहायाव ps खौ नायलायदो नै बेनिफ्राय बिसिनि बे टटेल बेनिफ्राय बिसिनि x नि माना बेसे x थावनि बेसाना x2 बा x2 माइनास बेनिफ्राय बिसिनिखौ ps खौसो नांगौ नालाय जोंनो नै बेखौ दानख'नांगोन बेखिनिखौ दानख'बा माने बेखिनिया माने मा x नि माना बेसे x ओरैजाय qp खौ नायला दानिया नै qp माने y थावनि बेसेबां बेनिफ्राय बिसिनि गासै बेसे y माइनास बेनिफ्राय बेनिफ्राय बेखौ दानख'नांगोन बे ससेया बेसे y नि माना y1
divided by SB बोरै SB आनो SB ओमफ्राय SB खौ दानख'नो थाखाय बेनिफ्राय बे टटेलाव बेसे y2 माइनास बेखिनिखौ दानख'लायनांगोन बेखिनिया बेसे y नि माना y1 y बे रोखोम दाना AP माने M1 PB माने M2 दाना नै M1 बाय M2 आनो बेजों समान बेनो बेजोंबो समान बेजोंबो समान बेजोंबो समान गासिबो समान गोजा बे ओंखायनो जों मा लिरनो हासिगोन जों बेखौ M1 by M2 समान x minus x1 by x2 minus x लाबाय आरो बे M1 by M2 खौनो y minus y1 upon y2 minus y बे सानजाबनोसै क्रस दानखौ सानजाबादबजों बेजों बेखौ सानजाबावनांगौ बेजों बेखौ सानजाबावनांगौ M1 जों x2 सानजाब M1 x2 minus M1 जों बेखौ सानजाबबा M1x equal M2 जों बेखौ सानजाब M2x minus M2x1 बेखौ खालामग्रोनि बेखौ उनाव खालामगोन दानिया मा खालामनो M1 x2 बे x हारसिं गोनांखौ ज' खालाम होमबा बेखौ लाबोनांगोन जों माइनास M2 खौ लाबोबा प्लास M2x1 इक्वल x आ M2x दंखायो M2x नैबे बेखौ लांबाथाय माइनासा प्लास जाहैबाय M1x x गोनांखौ ज' खालामबाय माने नै M1x2 प्लास M2x1 इक्वल बेवहाय मा कमन दं बेवहायबो x दं बेवहायबो x दं ओंखायनो x कमन लाबाय x जों बेखौ रानोबा x जों दानानै M2 थाबाय M1 प्लास M2 बिदि जाबाय आरो दानिया नाय x खौ लाखिनानै बेखौ ओरै लाबोबाथाय मा जागोन आं ओरै उल्था लिरखानोसै x खौ लाखि बेखौ ओरै लाबोबा बे M1 प्लास M2 आ बेनि सिङाव फैगोन दाना M1x2 प्लास M2x1 अपन M1 प्लास M2 नै x नि थावनि बेसाना बेबायदि जादों x थावनि बेसाना बे x थावनि बेसाना बे रोखोम जादों थिग बिदिनो बेनिफ्राय जों मा मोनगोन बेनिफ्रायबो जोङो गुसुङै खिन्थाखानोसै आङो y इक्वल मा मोनगोन M1 प्लास M1 y2 प्लास M2 y1 अपन M1 प्लास M2 नै फोरमान जाहैबाय नै मोनहैबाय जों फर्मुलाखौ बे x थावनि बेसान बे y थावनि बेसान x थावनि बेसान x नि मान बे y नि मान बेबायदि सेक्सन फर्मुलाया बेबायदि बेखिनियानो बे सेक्सन फर्मुला बे बोखावनाय मावसुलुखौ बेखौ बुजिग्रोनानै ला बेनि उनावसो जोङो लेसननि सिङाव हाबगोन बे फर्मुलाजों माबोरै मावफुंथाय दिहुनो बेखौ बानायोबा आरो बांसिन बुजिसिनगोन दिनै बेखिनिखौनो बुजिनानै लाग्रो बिजाबाव नायनानै बेखौ गोसोआव ला माबोरै गोसोआव लाखिनांगौ गोरलैथार बेयो M1 M2 ओमफ्राय एक्सट्रा उल्था 2 1 1 2 2 1 x y ओमफ्राय नै M1 x2 2 1 x आ 2 1 गाहायावथ' M1 प्लास M2 आनो M1 M2 y2 y1 अनजिमाया नै x y निया 2 निफ्राय जागायदो M निया 1 2 x y निया 2 1 2 1 बे रोखोम गोसोआव लानानै बेयाव नायफिननोसै बे मावसुलुखौ लानानै जोङो मावफुंथाय दिहुनगोन उननि भिडिअआव गोजोन्थों।